बाथ्रायाथ' गोबां रायलायनो गोनां दङ आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनजों बुंग्रोगोन बे जाहैबाय मा 6टा जनगोष्ठीनो एसटी स्टेटास होनाय बेनि सायाव जोंनि चीफ मिनिस्टार बिथांखौ आं दिनै नुदों बबेखानि माब्लानि भिडिअ एक्जेक्ट मिथिया नाथाय आं दिनै निउसाव नुदों बबेबा मोनसे निउसाव नुदों बिथाङा मोनसे गट बानायदों आफाद मन्त्रिफोरनि मोनसे आफाद बानायदों आरो बै मन्त्रिफोरा गोबां माने सालिजारि नायबिजिरनानै मोनसे रिपर्ट तैयार खालामगोन रेडि खालामगोन आरो बै रिपर्टखौ बिधान सभायाव हगारनानै होगोन आरो बिधान सभायाव बिनि सायाव गोबां सावरायनाय जागोन आरो बे बिधान सभायाव जुदि बियो पास जायोबा बै बाथ्राया जुदि बयनिबो गनायथि मोनोबा बै 6टा जनगोष्ठीनो एसटी होनायनि सायाव बिसोरो मा खालामगोन भारत सरकारनि खाथियाव माने NOC लानानै थांगोन निश्चय जे नो अबजेक्शन बिसोरनो होनो हायो आसाम सरकारनिफ्राय जोङो रेडि दोङो बेबायदि टाइप आरो स' बेबादि जानो थांगासिनो दङ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बादिब्ला माने बिथाङा बुंदों कंग्रेसनि समाव जेब्ला कंग्रेस सरकार दंमोन आसामाव बै समाव मोनसे थांखि लादोंमोन मोनसे प्रस्ताब लादोंमोन बै प्रस्ताबा ओरैबायदिमोन जे दा आसामाव थाखानाय जेसेबां ट्राइबेल माहारि दं एसटी दङ एसटी प्लेन हिल्स जि दङ बैसोरनि जेबो खहा जायालासे बै 6टा जनगोष्ठीनो एसटी स्टेटासखौ होनाय जाथों बेबायदि टाइपनिमोन नाथाय हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे बाथ्रा बुंफिनबाय जे गोबां सालिजारि नायनायनि उनाव मोनबाय जे बिसोरनो एसटी स्टेटास होनो थांनायाव बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव माने सौग्रावखायो आरो थाखानायफोरजों माने जेंना जेंसिया थाखागोन ओरै होबा ओरै खहा जागोन ओरै लाब जाबा इथिं खहा जागोन मोनसे नङा मोनसेथिं माने जेंनाया दंखायो प्रब्लेमा दंखायो बिनिखायनो जि प्रस्ताब लागोन बा लादोंमोन बैखौ इसे माने फोसाबनांगौ दं होननानै बुंदों डेट मिन्स ओरैबायदि मोनसे बिथांमोना प्रस्ताब तैयार खालामगोन जाय प्रस्ताबाव इसेथ' थाखानाय ट्राइबेल एसटी हिल्सआनो जा प्लेन्सआनो जा खहा जानो थांगासिनो दङ माने जुदि भारत सरकारा बेखौ गनायोबा थारैनो थाखानाय एसटीआ माबा मोनसे खहा जाथारगोन बेखौ जों बुंनो हायो आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय BTC नि दा जि सरकार फैदों बे सरकाराव बेवहाय सापर्ट दंखायो बेनिखायनो BTC निफ्रायबो सापर्टखौ मोनसिगोन आसाम सरकारनिफ्रायथ' सापर्टआ दंखायोनोखा बिसोरथ' माने मा सिस्टेमाव थांबा थाखानायफोरा बांद्राय खहा जानाय नङा बै सिस्टेमाव बानायबाय थादों नाथाय आसलि रिपर्टआ फैबा बिधान सभायाव जेब्ला बेखौ लाबोगोन अब्लासो जों मिथिगोन जे बियो मा रोखोमनि बेसेबां खहा जागोन जाया बेखौ जों अब्लासो मिथिगोन नाथाय बे बाथ्राया रोखा BTC आरो आसाम सरकारनिफ्राय प्राय NOC होनाय बायदि जाहैबाय बै 6टा जनगोष्ठीनो एसटी होनाय जासिगोन आरो बै 6टा जनगोष्ठीनो जुदि एसटी होयोबा बर'फोरा मा जागोन नोंथांमोना मिथिखाबाय कारण बेवहाय खहाया दंखायो होनना बुंखाबाय चीफ मिनिस्टार बिथाङा बुंखाबाय जे माबा नङा माबा मोनसे बबेथिंबा खहा जाखाथारगोन बिनिखायनो जों बोरैबा जुदि भारत सरकारा बेखौ एक्सेप्ट खालामबा जों थाखानाय एसटीफोरा ओरै रोखोमै माने बिग्रायनांगोन जेन जोंहा जेबो खहा जाया स' बेबायदि माखासे बेबायदि दावराव दावसि दावहायाथ' फैसिगोन बेबायदि नांदों आरो बे एसटी स्टेटासखौ लानानै गोबां जाथाया जानायनि मोनसे चान्सखौ आं नुहरबाय आरो नोंथांमोना मा सानो बुंदो बेखौथ' समाजआ खिन्थासिगोन आरो बे जि बिथांमोना रिपर्ट दागोन बै मन्त्रिफोरनि मोनसे टीमा बेखौ 25 नभेम्बर खालि बिधान सभायाव पेश खालामगोन स' 25 नभेम्बरहालागै नेनांसिगोन दा अक्ट'बर नेक्स्ट 25 नभेम्बराव बे फैगोन बै समाव बेखौ मिथिगोन मा रोखोमै बोरै डिसिसन लादो आरो बिधान सभायाव माबायदि रोखोमै गनायथि मोनगोन बेखौ समा खिन्थागोन